हेल' सना औ जोनोम मा खालामदों सना अ दं ओरैनो आं माथो दाना नों खबरखौनो लाबांला आरो मोजांबो रायज्लायला मा जादों हो सना अ जेबो जायाखैथ' आं जेबो जायाखैबा मानोथो दाना सिरि सिरि थायो नों सना अ जोनोम आं माबोरै फोरमायबावनो नोंनो मा जादों सना मा खोथा फोरमायनो हायो खिथाना सना अन्नानै नोंहा मा जादों जोनोम आंनि आइ आफाया आंनाव सोङा हसियानो माब्लाबानो गुबुन हरनो थाखाय रादाय खानानै दोनखोमाबाय जोनोम अ खोथाया बिदिसो सना औ जोनोम हायोबा नों आंखौ बावलांदो जोनोम मा बुङो नों हो सना नों आंखौ बावलांनोसो थिनबाय नोंनो साननानै नाय सना नों गैयाबोला आंहा मा जागोन मिथिगौ जोनोम नाथाय आं मा खालामनो आंखौदि आइ आफाया गुबुननो हरनो रादाय होखाबाय आंनि अननाय मोजां मोननाय नों नंखाय सानदो जोनोम आं नोंनि जिउआव थांना नोंखौ गोबां दुखु होबाय आंखौ सावहोदो जोनोम आंखौ सावहोदो जाबाय दे सना दा गाबसै नोंनि आइ आफायानो नोंनाव सोङालासे बेफोरबायदि रादायखौ होबायबालाय आं मालाय माथो खालामबावनो बावनो हायोबोला बावलांसिगोन दे आं सना नोंल' गोजोन संसारखौ जालांदो सना आंहा बुंनो जेबो राव गैला जोनोम नों आंखौ बावलांदो जोनोम हायोबा जोनोम आंखौ निमाहा होदो जोनोम आंखौ निमाहा होदो